guys, welcome back to my channel Bibisika official logo for dinini video ana jabai Bhalupung fैदो आरोना बेरायनो दा Bhalupung टाउनाव फैदो जोङो नै मादै मोनदो फैदो आबैबो स दिनि बाजार बारना बिसनियाव बिस्थिबार बाजार जायो Bhalupung टाउनाव ओमफ्राय नै आईपी खौ नायनो फैदो आरोना आईपी बेहाय सिनारि ना मानसिफोरा बेयाव शुटिंबो लाफैसोयो बिदि आरोना नै न'फोरबो दङ फैगासिनोसो जा मोजांखा आरोना बिबार बारि नैया फ्रेश मोजां आरोना जायगाया हाजो ओरै दङ ओइथिं बिबार बारि बिबार बागान आरोना नै हाजोबो दङ गायथिं नै होनो हायो नै दा गोथौ आरोना एसे गोजौआव दङ नै हाजो मानसिफोरा बेहाय पिकनिक जानो फैसोयो ओमफ्राय सुपबो लानो फैयो आरोना बेहाय
दिनैनि भिडिअ बेखिनियानो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब एन्ड लाइक खालाम ना मा होनो दिनै भिडिअ बेखिनियानो थाबैनो लोगो मोनगोन टेक केयार बाय बाय